धोरोमाव थानानै धोरोमनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै नों बेसेबां गियान मोनखो धोरोम दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै नों बेसेबां गियान मोननो हाखो नों गावखौ साननानै नाय गियाना जोंनो लामा दिन्थियो संसाराव थांनानै थानायनि न'खराव गोरोबनायनि धोरोमनि लामाजों आगान सुरनायनि बेनो जादों गियान सोलोंथाइ लानायनि गियान नोंहा जुदि सोलोंथाइ गैयाब्ला सोलोंनो हायाखैब्ला नोंनाव गियान गैया नों गियानखौ होसो अब्ला नोङो गोरों जानो हागोन इसोरनिफ्राय गियानखौ ला नों गोरों जानो हागोन नाजा बाथियाव दङ सन्मान होनो रोंनाय नोङो गुबुनखौ गावनिख्रुइ देरसिनखौ बिमा बिफाखौ बिसाजो बिसाज्लाखौ बिमा बिफाया अननो रोंदोंना रोङाखै आरो फिसाजो फिसालाफ्रा बिमा बिफाखौ अननो रोंदोंना रोङाखै जोङो साननानै नायनांगोन जों बुजिनांगोन बिजिरनांगोन गावखौनो गाव बिजिरनांगोन अब्ला मा जोङो जिउआव गोजोननायखौ मोननो हागोन सन्मान होनो रोंनायाबो मोनसे गिदिर इसोरनि खामानि मान सन्मान होनो रोंनायाबो मोनसे इसोरनि गिदिर हाबा जोंहा जुदि बेबादि जोंनि जिउआव गैयाब्ला जों मा इसोरनि सिगाङाव दायनिगिरि मानोना जोंखौ मोनसे सोमोन्दो लानानै जोंनो संसाराव जोङो सोरजि जादों नंगौना नङा मोनसे सोमोन्दो लानानै जोङो संसाराव इसोरजों सोरजि जादों बेनिखायनो जोंहा बे गिदिर गावनिख्रुइ गिदिर गोलावफोरखौ गोरों गोराफोरखौ जोङो सन्मान होनो रोंथारनांगोन आरो इसोरखौबो जोङो सन्मान होनो रोंनांगोन गावनि बिमा बिफाखौ जोङो सन्मान होनो रोंनांगोन गावनि बिसाफोरखौ बिमा बिफाया अननो रोंनांगोन मान होनो रोंनांगोन अब्ला जों मा जिउआव गोजोननायखौ मोनगोन नङाब्ला मा जोंनि न'खराव सानफ्रामबो नांलाय खमलाय जायोबा मा मालाय हाबथानोसै बाप्तिस्मा लानोसै बे समावथ' फादार नांगौना बे फादार लिंहरनो थाखाय मा जाबाय बै गावसिनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ खावलायबाय आरो हाब जोंहाथ' ओरैबायदि जानोसै नोंसोर फादारखौ लिंहरदो जाबाय हाब खबर गैया दबर गैया जानला मोनला फादारखौ लिंहरबानोथ' जायाना जाबाय आङो देनांहायबा न'खरनि मानसिया मा बुंगोन मा मागोन ओरैनो गराथार दा बिदि बुंबाय आरो जानला मोनला खृष्टान सोदलाबायनानै जोंहा देनां बदनाम जागोन ना बेबायदि होनबाय आरो आङो जोङो गासिबो रायज्लायजोबखाबाय सानखाजोब्बाय नोङो खालि फादारखौल' लिंहरनांगौ जाबाय दाना फादारखौ लिंहरनांगौआथ' आंनावसो दायथ' गोलैबाय बेराफारसे फादाराथ' आंजों मोजांथार आरो जोंनि मण्डलियाव बुंनो थांब्ला गुबुन लिंहरबा फैयाबो जानो हागौमोन दा आं लिंहरनायखाय आं दुगा बुंनाय जायो आरो दा इसोरा निमाहा होथों दा आंखौ लिंहरनो होबाय आं लिंहरबाय फादाराबो मानिबाय आरो बे समाव ओमफ्राय फैबाय फैनानै बाप्तिस्मा होफैबाय मायथ' थेवबो फादारा बुंहरबावदों मायथ' हाखादावरा बेलाय होननानै मायथ' हाखादावरा मा खबर गैया दबर गैया बोरै खृष्टान सोदलाबायनांगौ जाबाय आरो फादारा फादारा बिसोर गोबावनिफ्रायनो हाबनो नागिरबाय थाखानाय जाथि बंस'बो दङ बिसोरबो रायज्लायजोबखाबाय बुंखाबाय ओंखायनो गाबोननो नोङो बाप्तिस्मा होफैनांगौनो दे बिदिबालाय जाहरबाय आरो गुरै जाबाय ओमफ्राय माखासे लिरनाय लाखाजोब्बाय आरो नङाबाथ' दाय गोनां जायो नालाय आजिखालि जुगाव खृष्टान सोनायाबो सोरबा बुरखायदों मादों थाखा फैसा होनानै बुरखायदों बिदि होनोना दा ओंखायनो जोङो लिरनाय लाखाजोब्बाय ओमफ्राय लिरनाय लाखानानै खृष्टानाव हाबबाय आरो दा गोबाव जाबाय खृष्टान हाबनाया बोसोरथाम बोसोरब्रै बादियानो जाबाय दा बे फिसालानि दारै बे इसोरखौ मोननो हाबाय बिसोरनि न'खरा दा मोजां फोथायो दा फिसालायाबो बे ब्रेन एसे बोरैबा जानाया मोजां जाबाय आरो मोजां जाबाय दा आरामसे कलेज हाबफिनलायबाय बिराद मोजांमोन इंलिश मिडियाम फरायखानाय माबायाव डन बस्क' जोंनि रामफल बिलावहाय फादार एडिखौ नोंसोर मिथिगौ नामा फादार एडि होननाय बेनि माबायाव हाबोमोन
जोबथारनायाव दङ दथियाव इसोरखौ नंगौ साननाय। जोङो जिखियावनो जाया, जिखि मावा, जिखि दाङा, जिखि खालामा, जिखि साना, नोङो मा खालामो मा खालामा, बेफोर गासैयावबो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो इसोरखौ नंगौ साननांगौ, इसोरनाव गथायनांगौ। आं दहाय एसे खोनादों, आं बे न' सिङावमोन, जोंना सारा बुंदों जिखि परिस्थितियाव जाया मानो इसोरखौ जोङो नंगौ साननांगौ होनना बुंदों। इसोरनियाव भरसा खालामनांगौ, इसोरखौ जोङो जेब्लायबो भरसा खालामनांगौ। इसोरनियावसो गासैबो जाजोबो। दा जोङो इसोरनियाव भरसा खालामाबा जोंहा जिउआव गोथै। इसोरनियाव जोङो नांथाबनानै थानो हायाब्ला जोङो जिउआव गोथै। जोंहाबो गोदो एकदम बाथौ गराथारमोन। आफायाथ' मोदाय होग्रा अजा सोलोंबावबायमोन। जों उन्दै उन्दै, आं 10 बोसोरल' जाबायमोन बे समाव जोंहा खृष्टान हाबदों। 16 मार्च 1982 मायथाइयाव 1982 मायथाइयाव 16 मार्चआव जोंहा खृष्टान जादों। बे खृष्टान जानायाबो जोंनि न' खाथियाव सासे अजा दंमोनलाय, दायना। बे दायनाया आंनि आइखौ आरो आंखौ एकदम मावलायबाय थायोमोन। दा दायना होनबा जों बिसास खालामाना, गभर्नमेन्टनि नोजोराव दायनाया नंखाय। खिन्थु गुबुनफोरनि नोजोरावबा, जों पाब्लिक मिन्थिनायफोरनि नोजोरावबा दायनाया दंना गैया? गाज्रि बान मोन्थोर दङ ना? बे गाज्रि बान मोन्थोरनि दारै मानसिफोरखौ नस्थ' खालामो। खिन्थु जोङो रावखौबो दायना होननो मोना। नों दायना, नों अजा, जों बेफोरबायदि होननो मोना। खिन्थु ओरैनो रायलायनायाव दायना होनबाय आरो। दायना माने मा? बान मोन्थोर गोरों, गाज्रि बान मोन्थोर गोरों, बेखौ जोङो दायना होनना बुङो। नंगौना नङा? बे आरो। दा बेनिखायनो बे समावहाय आइयाबो गैयामोन। आइनाव मा जाबाय, गोदोनायाव आलौनाय बान होबाय। आलौनाय बान, बेखौ मा होनना बुङो? झाला बाननो, झाला। हारसाफोरनिब्ला झाला, आलौनाय नालाय झाला जाहैबाय आरो बे। ओमफ्राय दा बेबादिनो आइया गोबां डाक्टार हमब्लाबो, मुलि जाब्लाबो हामा बेबायदि जाबाय। ओमफ्राय उनावहाय जोंहा बै दतमा बोरसि जरायाव सासे खृष्टान, बिसोरा खृष्टान जाबायमोनलाय जोंनि बंश'। ओमफ्राय बै समाव जय प्रकाश होननाय सासे प्रसारक दंमोन जोंनि इसोरनि खामानि मावग्रा। आदा जय प्रकाशखौ मिथिखायोना? दाबहा दङ, माबा बबेबा मन्दिरनि सादु फुजारि जानायसो नुबाय आं दाखालि मबाइलाव। जोंनि खृष्टानाव गैला जानांगौ बियो। बबेबा मा धोरोमनि जाखो बियो, फुजारि जादों। सोरजिगिरि बाथौ। बेवहाय थांबाय। जोबोद मोजां मानसिमोन बियो। दा गावनि माखासे मालायखौ दुसिनानैथ' लाब गैया, माने मोजांमोन आरो इसोरखौ फोथायनायाव, आरो गोबां मानसिफोरखौ खृष्टान खालामबोदों। ओमफ्राय दा बिसोरो थांनानै जोंखौ खृष्टान सोहैबाय आरो। फादार इदि, बेयो जोंखौ बाप्तिस्मा हैबाय, दीक्षा होबाय। फादार एडवार्ड डिस'जा, बे समाव सेंग्राथारमोन। उवालाव जिरायनानै फैलायलायदों फादार इदिया। उवालाव जिरायनानै जा मोजां रायलायबोबाय आरो। दा बे समाव खृष्टान हाबनायनिफ्राय आंनि आइनि बे आलौनाया लासै लासै खम जालांबोबाय। ओमफ्राय सोरबा बिसुगिरिफ्रा, बे समाव बिसुगिरिफ्रा खममोन, रिट्रिटआबो खममोन। बबेबा मोनसे आदा दैमालुनि ना बबेबा रिट्रिटआव बियो बाहागो लानो मोन्दों आइया। ओमफ्राय बे रिट्रिटनिफ्रायनो आइनि बे आलौनाया गोमोरलांदों आरो, दा गैया बेबायदि। ओमफ्राय मा होनना बुङो, जोङो बे खृष्टान धोरोमखौ जों बेबायदिनो मोननो हाबाय आरो। ओमफ्राय सासे आंनि आयं असे, बे उकिल दंमोन, गभर्नमेन्ट उकिल। बे उकिलाव आफाया सोंहैग्रोजों, बिदा फंबाय नालाय, मा होनो, गोदोथ' खृष्टान गैयामोन ना, जोंनि गामियावथ' गैखायामोन, जोंहानो गिबि, आरो खाथि खालायावबो गैखायामोन।
बै समावहाय ओमफ्राय खृष्टान हाबबाबा मा होनो आफाया गावनो गोसोखांबाय आरो खृष्टान धोरोम हाबनोखौ बिदिनो एखमबा मा जौआ लोंना फैनोसै मोदाय होनानै लोगोफोरजों ओमफ्राय होद आं खृष्टानसो हाबनोसैलै बिदि जाला फैयो आरो आं गोसोआव दंथारो आरो आंनो देरसिन नालाय ओमफ्राय दाना मा बिदि होननायखौ जेब्ला न'खराव मोदाय होयो अब्ला आरो रायखौ गारनोसैलाय आरो आं ओरैबायदि होनफ्लांबाय होननानै ओमफ्राय दा बिदि होनफ्लांबाय होननानै होनैनो दाना खृष्टानाव थ्रोब हाबनाय जागोरबाय आरो ओमफ्राय बे आयंआ होनहरबायनो नोंसोरो खृष्टान हाबनो नागिरदोंबाथ' बिराद मोजांसो जाबाय जाहैदों आयंनाव गोदोनिफ्राय बाइबेल दङ गोजाम रदायनि बाइबेल एसामिस रावनि बे बाइबेल बेनाव दङ आरो ओमफ्राय खृष्टान हाबनो नागिरदोंबाथ' बिराद मोजांसो आंहा जेबो बादा गैया नाथाय मा खृष्टान हाबनो नागिरदों होननानै सोंहरदों दा बियो आयंआ बिदि सोंबाय जोंथ' जेबो मिथिया खृष्टान नालाय खृष्टान ओमफ्राय आयंआ होनहरबाय नोंसोरो काथलिकखौ लादो काथलिक धोरोमखौ होननानै बुंहरबाय आरो ओमफ्राय दाना नागिरनांगौ जाहैबाय नागिरना बे जय प्रकाशमोन ओमफ्राय जोंनि खुरमाया बे दतमा बोरसिजरायाव बिसोर लाग्रोनानै दंलाय जोंथ' बिसोरखौ मिथिया खबर होआखै जोंनोबो ओमफ्राय बिसोर बोरैबा बोरैबि जोंहाखौ मिथिनानै सोर खोन्थाहरखो बिसोरनोबो जोंनि खुरमाफ्रा ओमफ्राय बिसोर फैनानै जोंखौ खबर लाफैबाय आरो ओमफ्राय खबर लाफैनानै जोंखौ बे खृष्टान सोनायानोसै खृष्टान हाबनायानोसै जोंहाबो ओमफ्राय दा इसोरनि अननायजों जोङो जोबोद गोजोनाव दङ इसोरनि लामाजों बा गुबुननि लामाजों मा रोखोम जोङो खृष्टानाव हाबोब्ला खृष्टान थायोब्ला खृष्टानाव फैयोब्ला जों माबादि मोनो जोङो जेब्ला खृष्टान हाबगोन अब्ला नोंसोर बयबो बुजिगोन नाथाय खृष्टान हाबाब्ला आं खृष्टानखौ मोजां मोनो जों बेखौ रावबो बुंनो हाया नोंनि मोजां मोननाया माखासे आद्रा जागोन नोङो खृष्टान धोरोमखौ मोजां मोननाया बुजिजोबनाया खृष्टान धोरोम हाबाबा आद्रा जागोन जेब्ला हाबजोबगोन अब्लासो नोंनि गोसो गोरबोआव नोङो लासै लासै फैगोन नङाब्ला जोङो बे खृष्टान धोरोमखौ मुगैनाय नेवसिनाय जोंनि गोसोआव बे थाबाय थागोन आरो ओमफ्राय दा बेनिखायनो आं खावलायो बयखौबो धोरोमखौ सोलायनानै गुबुन धोरोमाव फैनायाबो गोब्राब गोरलै नङा आं बेखौ मिथिखागौ गाव फालिनाय धोरोमखौ नागारनानै गुबुन धोरोमाव फैनायाबो जोबोद गोब्राब ओरैबायदि गोब्राब मानोना नोंनि बै धोरोमा नोंनि बिखा बिख्ल' हाबनानै दंखायो नोंनि गोसो गोरबोआव हाबनानै दंखायो बे खेत्रआव जुदि बै धोरोमखौ नागारनानै गुबुन धोरोमाव फैनांगौआ जोबोद गोब्राब जायो जों मानसिफोरनि थाखाय जोबोद गोब्राब दा ओंखायनो दा गोब्राबब्लाबो इसोरा जुदि सायख'योमोनब्ला जोंखौ बै समाव 82 मायथाइयाव जोंखौ जेरै सायख'दों रावबो खृष्टान गैयै जायगायाव सासे बाथौ धोरोमनि मानसिखौ जोङो बेबायदि सायख'जागोन रावबो बुंनो हाया आं खृष्टान लाया रावबो बुंनो हाया आं खृष्टान धोरोमखौ नाङा मोजां मोना नाथाय इसोरा सायख'योब्ला नों अट'मेटिक हारसिङैनो बोरैबा बोरैबि गोरोबफैगोन बेबायदि आरो दा ख्रिस्ट'नि अनलायग्रा ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन आं मोनसे बाथ्राखौ बावबाय दहाय आदाया माखौबा बुंथिबावदोंमोन औ आलफन्सनाव फैनानै आङो दहाय सिगाङाव एसे बुंसोलांखादों बे बोसोरनि थांनाय जुलाइ दाननि 16 खालाराव आङो बे आदा दैमालुनाव फैदों जुलाइनि 16आव फैनानै माने आगोलनिफ्रायनो फैनो सानबाय थादोंमोन बै समाव जेब्ला बियादै फिसा आलफन्साया रुंसारि जादों बे लोमजानायखौबो आङो गिबि मिथिदों ओमफ्राय बिनि बहा मा सिकित्सा खालामदों बेखौबो आं मिथिजोबदों नाथाय बिनि आरो बे संसारखौ नागारनायखौबो आङो मिथिदों मिथिनानै आङो खोन्थाबाय न'खराव खोन्थानाय लोगो लोगो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बयबो गाबजोब्बाय आरो बेबायदि माने
रावनिफ्रायबो बयनिबो मेगननिफ्राय मोदै गवालासे रावबो थायाखिसै जोङो फैनो हायाखै अब्लाबो जोङो न'आव थानानै बयबो बियादै फिसानि थाखाय जोङो दुखु मोनदों अबथिरा जिउ गोमानांनायाव जों फैनो हायाखै आरो बिनि गोसोखां सान सारादु फालिनायावबो बाजैया आंखौ खबर हरदोंमोन सारादुआ उमुक तारिखआव लाबाय होननानै नाथाय बे समावबो आङो फैनो हायाखै मानोना आंहा ट्रेनिं दङमोन मास्टारफोरनि बे ट्रेनिं थानायखाय आङो फैनो हायाखिसै बाजैखौ आं मबाइलाव मेसेजाव हरबाय बाजै आं थांनो हानाय नंला जोंहा ट्रेनिं दङ ट्रेनिंखौथ' एप्लिकेसन लिरनानैबो सोलायनो हाया बे गभर्नमेन्टनिनो होखानाय दाबो मा जाब्रबो जोबोद जारला आरो दा आं आदा दैमालुजों थांफानो नागिरदों रिट्रिटआव एबाराव खिन्थु समबाराव जोंहा मोनसे परिखा दंलाय नास होननायनि जोंनि स्कुलावनो जागोन दा मा रोखोम जागोन आं बुंस'नो हाया आरो थांफानो नागिरदोंब्लाबो गोसोआ खिन्थु बिराद थांफानो गोसो दा आङो एप्लिकेसन लिरनानै हरनांसिगोन बेखौ आं सानदों आरो आं एप्लिकेसनबो लिरना होबोआखै आं सानफि थागोन बेखौबो खोन्थायाखै मास्टारनो जोंनि हेड मास्टारनो दा इसोरनि गोसो बायदि आरो ओमफ्राय आङो फैबाय फैनानै आलफनसा बियादै फिसा आलफनसानि गोथै हाखराव जोङो बिजाहैबाय बे बिजाहैनायनि उनाव अबसे आंनि थाखाय आं बांसिन नङामोन आंनि फैनायनि खारना आंनि हिन्जावा गोबाव साननिफ्राय मा जादों बेहा मानोबा मानसियानो गोआ जानानै दं दाबो साइसथ' गैया साइससो हनै गोआ जानानै दङ दासिमबो बेबायदिनो आरो मा जालांखो बुंस'नो हाया कचबिहारावबो थांबाय आंबो थांबाय बेबो थांबाय आं थांबोला बेबो थाङो आं नायजायोब्ला बेबो नायजाफायो गोबां मुलि जाबाय कचबिहाराव बेंगलाव खनब्रै थांनाय जाबाय आंबो थांबाय आंनि थाखाय आंनाव मा दङ फेटि लिभार ग्रेड 2 दङ कलेस्टेरल बेमार दं ओमफ्राय इउरिक एसिड ओमफ्राय नैबे लास्ट माबायाव कचबिहारावहाय लास्ट थांनायाव ब्लाड टेस्ट खालामनायाव किडनिनि एसे समस्या मोनबावबाय ओमफ्राय किडनिनि मुलि हरबाय आरो कलेस्टेरल इउरिक एसिडनि हरबाय जाब्लाबो जेबो जाया मुलि जाब्लाल' एसे दबदायो ओमफ्राय नों सानसे स्कुलाव थाबाथाय एखमबा गसंनानै क्लास लानाय जायोना बे क्लास गसंनानै क्लास लाबाय थाब्लाथाय जिरायबाय थाब्लाबोथ' सात्रफ्रा अलसिया होनो अलसिया मास्टारलै होनो आंनि सिगाङाव आं सात्रफोरजों एसे लोगो बादि नालाय ओमफ्राय बिसोर बुङो आरो है उमुक मास्टारफ्रा अलसियालै होनना बुङो आंलाय होनना बुङो हेद नों बांद्राय नङालैबो होनना बुङो बेबायदि आरो ओमफ्राय बिदि होनजानोबो गियो आरो आङो ओमफ्राय आं थिगसे बुयोबो गथ'फोरखौ खोथा मानियाब्लाथाय आंखौ गिख्लाबथारो ओरैबायदि ओमफ्राय गुबुनखौथ' गिया बेबायदि आरो ओमफ्राय दा जिखिजाया बेफोरो बायह्रा बाथ्रा जाहैबाय आङो फैनानै बियादै फिसा आलफनसानि गोथै हाखराव बिफैबाय बिनायनि उननिफ्रायनो माने आं बाहाय फैनायावनो आं मुलि जाबोखायाखै आरो मुलिखौबो लाबोखायाखै मुलियाबो जोबखाबाय जा जायो आङो इसोरनियाव भरसा खालामसै आरो बियादै फिसानाव बिस'नायनि गेजेरजों बियादै फिसाया आंनि थाखाय बिस'नानै होयो ना होआ बे गाव दंसै आं बिदि सानबाय आरो गोसोजों गोसो खिन्थु आंनि बिसिनोबो आं बिदि बाथ्राखौ खोन्थायाखै आं दिनैसो बुंदों बेबायदि आरो ओमफ्राय गोसोजों गोसो आं बिदि सानबाय थाबाय ओमफ्राय कचबिहाराव थांनांगौमोन कचबिहाराव थांनांगौ फैसा दोननायखौ आं मा खालामबाय जोंनि दतमा पारिसआव फादारा बेरेंसि बानायनो गिर्जा न' जिरायग्रा बेरेंसि बानायनो फैसा खांदोंलाय दा फैसा खांनायखौ माखासे आङो 15,000 फादारनोसो दान हरबाय बे बिदि हरनो मोननानै आङो गोसोआव जोबोद खुसि मोनबाय आरो गोजोननाय मोनबाय ओमफ्राय नै थांनाय देवबाराव बे गिर्जा माबाखौ जिरायग्राखौ बेखेवबाय आरो थांनाय दानाव आङो
बेवहाय हरनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय आं दा मुलि गरसेबो जाया दा जायालासिनो थानानैब्लाबो आं आगोलाव सानोमोन मुलि फुङाव मोनजायाब्ला बा मोनायाव मोनजायाब्ला माबा जासिगोन नामा मोनसे गिनाय बिखा गुरलुब गुरलुब गोसोआव गुरलुब गुरलुब मोननाय बिदि जायोमोन आरो ओमफ्राय आं बेहाय आदा दैमलनाव फैनानै बियादै फिसानाव बिफैनायनि गेजेरजों मा आङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आं बेवहाय बिनाय समावनो आङो फोरमायखादों आं गोसोखौ जोबोद रेजें गोजोननाय मोनदों होननानै जानो हागौ सोरबा सोरबा इउटुब नायदोंब्ला इउटुबाव हगारदोंना आदाया बे इउटुबाव नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि बुंनायखौ साखि होनायखौ ओमफ्राय आरो नैबे दाखालिसो रिसेन्टलि बावाखै सप्तासे बादि जाबाय आङो बे सोखा जानायखौ मबाइलनि दारै न'निफ्राय साखि हरदों आरो बे साखि होनायखौ आदा दैमालुआ इउटुबाव हगारबाय सोरबा सोरबा खोनाबायब्ला नायबायब्ला मिथिनो मोनगोन आरो सोरबा दासो आंखौ नुदोंब्ला बिसो नामा मानसियालाय बिदि नंगोन आरो बेफोरबायदि दा आङो मा बुंबावनो गासैबो इसोरनि गोसो बायदि इसोरनियाव जों बरसाबो खालामनांगौ इसोरनियाव बरसा खालामनायजों गासैबो सुफुं जायो डाक्टार हायैखौ इसोरनियाव बरसा खालामनांगौ होनना बुंदों मुलिजों जायैखौ इसोरनाव बरसा खालामनांगौ बेवहाय इसोरनि बोर मोनो माखासे मानोना मुलिखौबो इसोरानो सोरजिदों बेनिखायनो मुलिखौ जों नागारनाङा बेखौ बुङाखै आङो मुलि जासेयावबो हामाब्ला इसोरनियाव बरसा खालामदो बेखौ जोङो फोथायनांगौ इसोरनियाव फोथायनांगौ दा ख्रिस्ट'नि अनलायग्रा ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन आङो गोबां बाथ्राफोर बुंबाय बेनि गेजेराव सोरनिबा जिउआव गोजोननाय मोनदोंब्ला आरो सोरनिबा जिउआ धोरोमनि बाथ्रा लानानै बुंनायाव दुखु मोनदोंब्ला अन्नानै निमाहा खालाम जाहाथे आंबो इसोरजों निमाहा होजानाय बायदि आरो जोंनि गोसोआव गोरा गोसो दङब्ला बे गोरा गोसोखौ गुरै खालाम मानोना अन्थायाव दैया हाबा अन्थाइ थाफायाव दैया हाबा बियो सायावल' सियो नोंबो जुदि नोंनि गोसोखौ गोरा गोसो लानानै थायोब्ला नोङो इसोरनियाव फैनायनि बा इसोरनि राव खोनासंनायनि जेबो मुलाम्फा जाया इसोरनि रावखौनो नों खोनासङाब्ला बा गोसोआव लायाब्ला गोसोआव सोआब्ला आंनि इसोरासो देरसिन आं खुलुमग्रायासो देरसिन आं खुलुमग्रायासो साबसिन नों बिदि सानोब्ला नोंनि गोसोआव इसोरनि रावा बोरै हाबगोन जों रावबो गोसो जानानै खृष्टान धोरोमखौ आजावा माबा मोनसे जायाब्ला जोंनि न'खरावबो दा जोंनि मण्डलियाव जोंनि गिर्जायाव रावबो गोसो जानानै खृष्टान धोरोम लानाय गैया साथामल' दङ साथाम बिसोर मा सेंग्राफोरसोमोन सेंग्रा उन्दै 15-15 बोसोरसोल' जादोंमोन बे समावनो जोंहा खृष्टान लानायनि उनाव जोंहाबोथ' माबा मोनसे जानानैसो लादों दा बिसोरनि उनाव जोंनि उनाव बै सेंग्रा साथामा लादों मारै लाखो आसरित बिराद गरा सासेखौथ' बिफाया उद्राय होफिनदों बिफाफ्रा बिराद गरामोन दा बिसोरो न'खर जाबाय आरो बिसोर गासैबो खृष्टानाव फैफिनबाय जाय उद्राय होजादों बेबो खृष्टानाव फैफिनबाय आरो बा जाय उद्राय होग्रा बिफाफोर बिसोरबो खृष्टान जाजोबनानै थैलांबाय बोराय जाबायमोन ना जेला खृष्टान जाखांनायनि उनाव ओरैबायदि आफसोस खालामदों गावखौनो गाव हाब नंगौ धोरोमखौ दासो मोनफैबाय बेखौनो बिराद जोङो अयथासार खालामदों जोंनि फिसाफोरखौ होनना बुंदों आफसोस खालामदों ओमफ्राय दाना गाव थगायनाय माबा फिथोब फायखारि खालामोमोननो ओमफ्राय सासेया माइरं फायखारि खालामोमोन गोदो सेंग्रा समाव एसे सेंग्रा बैसो गोनाङाव दा बेवहाय बिराद थगायबोदोंनो सुनायाव फिथोब सुनायावबो बिराद थगायबोदोंनो दा बिसोरखौ बेफोरखौ गोसोखांनाय हाबा जोङो बिराद थगायबोबाय ओरैबायदि सानबाय बुंबाय आरो जोंनि सिगाङाव बिराद पापिमोन माथो आंलाय नै बिदि होनबाय आरो गोसो गाबबाय आरो गावखौनो गाव
बिराद मोजां जादों गोसो गाबनो रोंनाया बिराद मोजां जादों गोसो गाबनो रोंदों बिराद मोजां जादों बेनो गावनि गोरोन्थिखौ गाव सिखार जालांदों दा बे आरो दा बेनिखायनो जोङो मा जिउआव जेब्लायबो इसोरखौ नंगौ साननांगौ इसोरखौ फोथायनांगौ इसोरा इसोरखा बेयो गुबुनजों गोरोबा दा इसोरनि महराव इसोरनि फिसा महराव जोङो जिसु ख्रिस्टखौ मोननो हायो बिनि फोरोंनायाव जों आगान सुरनो हायो मानोना जिसु ख्रिस्टआ होनदों जहननि बिजाबाव आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो बिफानाव सौहैनो हाया जिसुजों नङाब्ला जिसुनि लामाजों थाङाब्ला आगान सुराबा जों रावबो बिफानाव सौहैनो हाया होनना बुंदों गासिबो हलाय जाजोबगोन बेनिखायनो जोङो फोथायनांगौ दा ख्रिस्ट'नि अनलायग्रा ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन आङो खेबसेबाव आदा दैमालुखौ हामबाय होयो आरो जोंनि सार बिथांखौबो हामबाय होयो लोगोसे बिफा इसोर अनसुला फोरबो जिसु आइ मारिया आरो गोथार जिउखौ हामबाय होयो एसेनोसै जिसु बाख्नाय जाथों।